लोगोफोर दिनै जागायलायबाय आरो ना शुटिंखौ दिनै फोजोबनो होनना सानदों नै फैसा आरो मोनफैजोबाखै फायनो गोनां दोङो दिनै केमेराखौ हमनो होदो आंनि बेखौ हमनो होबाय आरो ना आंनि केमेरामेना शुटिंखौ जागायजेनबाय आरो ना गाइस नोंजों रायलायनो लुगैसो दा ada bonjit ni sini lahain neng bahain no konse director sky deh dah rawo gaya hi hai bitangan naikra makmur deh sose nu apa nih ya lagi nu file berapa dah konsen kamera kenal na Jiwa rasa dulu Kelau nang buge, pelar kalam deh. जोंखौ नुनायसो लानो होदो नोंखो आरो मानबो होदो मानबो मावो मोजां दे खनसेनो जाखानाय लोगोफोर नै दा शुटिं जोबनायनि साहा लोंनो आरोना जोबाखै माने दसे नङा रेस्ट 12तासोनि रेस्टनि थाखाय हाफ टाइमलै रेस्टनि थाखाय नै आदाया जागासिनो आरो नायखिं सिंग्रादो नै अरजाया नायखिं बिस्कुट दोदिसिनो बिस्कुटदोसो होदो साखो थारमाने जोबथ'नायनि आरोना फरायनाय जों लकेसनखौ सोलायबाय नैखिं मोसौनि थाखाय गांखौ बनायदो आरोना सरकारा ओमफ्राय गम सम दोंसैनो बे दुब्लि गेजेरावनो मोसौनि गांखो आरो गम गायदो नै गम सियो ओमफ्राय मोसौनि थाखायबो गांसो बनायदो लकेसना बयदो आरोना दिननिया नै जोंना केमेरामेन सिंगारा दङ आरोना बेबो फैदो जोंना शुटिंआव ओमफ्राय नैखिं केमेरा एंगेल लागासिनो ओमफ्राय खिं भिउसआ थारमाने बेयाव लानोसै आरोना भिउसखौ नुदों आरो गाइस बोरैबा गोसोम नुजोबदां नैखिं नै गोलाव आदाया औ नै हा नै दा बेनि रल दोङो आदामोनाबो ज'दो खिं दा सान्दुंबो गोसाना आरोना गाइस एंगेल लागासिनो आरो गालायबाय नायलांबाय थादो गाइस केमेरामेन नायगासिनो खामानि गिदिर मानसिफोरानो बादोब गोजा Hello Anjali, nengko short movie
बेसेबांसो नांगौ जादोंमोन नों हाबनो हागोन नामा आं हानाय नङा दे ओइ नोंखौ नांथारगौ जादोंमोन ओइ नोंखौ नांथारगौ जादोंमोन गाबोनफोरनो लाथारगौमोन आं लाथारगौमोन आं फैदो हायोबा फैथारदो दे हामारा होमबा हामारा होमबा हेल' ओ जाबाय बैसागो मोसानायलाय थां होमबा फन खालामखा लानानैसै र' बाबारे मानसि गैया बिदिनो होनदे नों होननाय बायदि वाव केमेरा एक्सन रन नै लोगोफोर दा बुट जानो नागिरदों आरो ना गासैबो नायखिदो सोबो बुट जानो नागिरदों आरो ना दसे जिरायदो दसे जिरायदों रेस्ट लाथ'बाय नै अजाया दामगासिनो आरो लोगोफोर दा जों ओंखाम जानो नागिरदों आरो ना गासैबो ओंखाम जानो जाबाय स्टिङा खामै खामै एकदम मेंजोब्बाय दा ओंखाम जानोसै नै ओंखाम जानो जबाय आरो ना गासैबो ओंखाम जानो जग्रोनोसै गाइस होबाय आरो ना जानायखौ